बड'फानि सानस्रिया माहारिखौ खौसेथि खालामनायावसो गावस्रा होनायाव नङा। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। गलाघाट जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालिया जथुमाया थांनाय सानखालिनिफ्राय जागायनानै दिनै नैथि सानाव आगान होबाय आरो गाबोन जोबगोन। गलाघाट जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालिया जथुमाखौ उरियामघाट जयन्तीपुरनि रंजाली नोगोराव खुंफुंनाय जादों। बेबादिनो दिनै नैथि सानाव फुंबिलिनिफ्रायनो मेहेरगोनाङै नैथि साननि हाबाफारिया जागायो। फुंबिलिनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लं खाम्फायाव बिबार बावखांनायनि उनाव दिदोमै गायसनजानाय बड'फानि मुसुखा बेखेवनाय जायो। मुसुखाखौनो बेखेवनानै होयो एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। बेखेवना होनायजोंनो गावनि बिबुंथियाव बड'फानि सानस्रिया माहारिखौ खौसेथि खालामनायावसो गावस्रा होनायाव नङा होननानै बुंथियो। लोगोसेनो बड'फानि मुं लानानै हारिखौ गावस्रा होनो नाजानायाव दैदेनगिरिफोरखौ बेबादि नेहाथ हाबानिफ्राय जानगाराव थानांगौ होननानैबो बुंबावो एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै दिनै बे रेंमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलिनि लांगोनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुसुखा बेखेवनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव आङो बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। बेखौनो बे बुब्लियाव आङो बुंनो सानदों जे मुसुखा बेवहाय गायसनदों बा जे मुसुखा बेवहाय फसंदों, थारैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव जिखिनि मोनसे मानिनाय बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव जिखिनि माने सन्मान होनाय बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ बर' रायजो राजाफोरा आरो नट अनलि बर' रायजो राजा गुबुन गुबुन हारिफ्रा नैबे ओनसोलाव मैखोमैनो माने फोथांनानै दोनदों आरो बे फोथांनानै दोननाय हाबाफारिखौ इयुनावबो लांबाय थानांगोन आरो बे नोजोर आरो थांखिजोंनो दिनै बिथांनि गोसोखांथियाव माने मुसुखा गायसननाय जादों। बेखिनि बाथ्रा लोगोसे बिथांनि सान्थौ आरो सानस्रि बे बाथ्राखौ जोंनि इयुन जोलैनो मिथिहोनांगौनि थाखाय जेरै दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन माने बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ फेहेरनो आरो फुवारनो थाखाय हाबाफारि लादों, थिग बेबायदि नैबे मुसुखा गायसननायाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ बुहुमाव माने गेवलांसार होनायनि बियो मोनसे हाबाफारि। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेखिनि सिमां जेनाखि बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौ आरो बर' हारिया गेरेमसा हारि जानायजों लोगोसे बुहुमनि मोनसे गेवलांसारनाय हारि, मोनसे दावगानाय हारि जाथारनांगौ। बिनि थाखाय जोंनि हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौनो सिगाङाव दोननानै दिनै सोलोंथाइ जौगानायनि बाथ्रा, रांखान्थि जौगानायनि बाथ्रा, हारिमु जौगानायनि बाथ्रा, गावनि राव जोंनि जौगाहोनायनि बाथ्रा, नैबे बाथ्राफोरखौ लानानै दिनै खामानि मावबाय थादों। दिनै बर'नि गुबुन गुबुन आफादफोराबो बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै दिनै हारि मोजां मोनग्रा जोंनि सुबुंफ्रा दिनै खामानि मावबाय थादों। दा बेबायदिनो फैबाय थानाय समाव बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ जोंनि उन जोलैफोरनो जोङो मिथिहोलांथारनांगोन। दा जोङो दिनै बड'फानि सान्थौ आरो सानस्रि होनोबा दिनैनि नैबे बुब्लियाव जोङो नुनो मोन्दों जे बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ माखासे एसे बिथांनि सोमोन्दै बा बर' हारिनि सोमोन्दै खम मिथिनाय मानसिफोरा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिनि मुंखौ लानानै समाजखौ बोखावनायाव बिथांनि मुंखौ मिसइउस खालामनाय बा सोरखौबा बखिनायाव मिसइउस खालामनाय, समाजनि हाबा मावनो थांनायाव बिथांनि मुंखौ मिसइउस खालामनाय, बेबायदिबो गैया नङा। दिनै गोबां जोङो नुनो मोनदों, ससियेल मिडियायाव जों नुयो, इउटिउबारफोरखौ जों नुयो बा गुबुन गुबुन जोंनि माखासे मानसिफोरखौ जों नुयो। थारैनो बेबायदिबा बड'फाखौ सिबिनाय जानाय नङा, बड'फाखौ मान होनाय जानाय नङा। आङो नैबे बुब्लियाव आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों। आरो बड'फा सान्थौ आरो सानस्रिनि बाथ्राखौ जुदि बुङोबा आरो नैबे बाथ्रायाबो रोखा जाबावनांगोन जे जोंनि आलादा रायजो मोननायानोल' जे बड'फानि सान्थौ आरो सानस्रि बेल' नङा। बड'फानि सान्थौ आरो सानस्रिया आलादा रायजो मोननायाबो बिथांनिनो मोनसे नोजोर आरो थांखि। सेल्फ डिटारमिनेसननि बाथ्राखौ लानानै बा जोंनि बर' हारिखौ नोङो गासिबो बिथिंनिफ्राय रैखाथि होनांगौनि थाखाय आलादा रायजोआबो जोंनि जेनाखि मोननो गोनां बा बिथांनि सान्थौ आरो सानस्रिजों गोरोबनाय बियो मोनसे। आरो बिनि अनगायैबो बिथाङा बर'नि माहारियारि बादनि बाथ्रा, बर'नि रावनि बाथ्रा, बर'नि थुनलाइनि बाथ्रा बा डाउन ट्रेडेन ससाइटिनि थाखाय जिखिनि हाबा मावनायनि बाथ्रा बा जोंनि कनस्टिटिउसनेल राइट्सखौ मोननांगौनि थाखाय, पलिटिकेल राइट्सखौ मोननांगौनि थाखाय जिखिनि बाथ्रा बुंनांगौनि बाथ्रा, बे बाथ्राखौ लानानै बिथाङा खामानि मावबोदों। आरो बिथाङा
जिखिनि जोंनि माने गादब जानाय नासयजानाय बै बुब्लि समाव गुबुनफोरा जोंखौ जिहेतु गाग्लोबदोंमोन, गुबुनफोरा जिहेतु जोंखौ नासयदोंमोन, साप्रेस खालामदोंमन, जौगानाय एडभान्स हारिफ्रा बै बुब्लियाव बिथाङा माने जोंनि माने मोनसे मेसेज लानानै फैदों, मोनसे लिभ एन्ड लेट लिभ। नैबे लिभ एन्ड लेट लिभनि मोनसे माने मेसेजनि गेजेरजों जोंनि हारियाव मोनसे जौगानाय लाबोनो बा ओनसोलाव मोनसे अनलायनाय लाबोनो, खौसेथि लाबोनो थाखायबो बिथाङा माने जथेस्थ' खामानि मावदों। दा बेखायनो दिनै बिथांनि गोसोखांथियाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै 30 मार्चखौ जोङो फरायसा सान हिसाबै जोङो फालिबोदों आरो आसाम सरकाराबो दिनै माने मा होनदों बेखौ आसाम नाङैनो सरकारि भाबै फरायसा सान हिसाबै माने दिनै फालिनो थाखाय थांखि लानाय जादों। बेबायदिनो बड'फा सल्जार अफ हिउमेनिटि एवार्ड, बेनि गेजेरजों बुहुमनि मानसिफोरनो, भारतनि मानसिफोरनो बिथांनि सान्थौ आरो सानस्रि, बिथांनि खामानि मावनाय, डाउन ट्रेडेन ससाइटिनि थाखाय खामानि मावनाय, बे बाथ्राफोरखौ गोसारहोनो थाखाय दिनै खामानि मावबाय थानाय जादों। आरो बिथांनि मुङावनो, गोसोखांथियावनो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिजोंनो गोरोबनानै दिनै इउ एन एकाडेमि माखासे स्कुलफोरा दिनै जोनोम मोन्दों, माखासे कलेजफोरा जोनोम मोन्दों। बेबायदि गोबांथार जोङो दिनै बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ सिङाव दोननानै बर' हारि जौगानांगौनि थाखाय, गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों। गोजोन्थों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।